आङो दंफैयो 2 नं कलायहसं जे गामियाव प्रताप चन्द्र दास बिथांनि नखराव बिथांनि जे फिसाजोआ मैया बावै जे सारा आसाम नाङैनो जे मेट्रिक आनजाद जेनि फिथाइखौ जे फोसावनाय बे फोसावनायाव जे बिथांनि फिसाजोआ जे बर' बिजोङाव फरायनानै गुबुन हारिनिब्लाबो बर' बिजोङाव फरायनानै 83 जौखोन्दो मोननानै जे मेट्रिकआव जे उथ्रिसार जानो हादों बे बेसेबां जे गनायथाव आरो सोमोनांथाव बाथ्रा बे बर' हारिनि गेजेराव गोबां बर'नि सुबुंफोरा जे बर' बिजोंजों फराया नाथाय बे समाव बिथाङा गावनि फिसाजोखौ जे बर' बिजोङाव फरायनानै 83 जौखोन्दो लाहोदों बे बिथिङाव जों मिथिगोन गिबियावनो जों मिथिनो नागिरदों रिम्पी दास बिथांनिफ्राय मिथिगोन माबोरै मा बुङो जिहेतु नोंथाङा जितु मेट्रिकआव 83 जौखोन्दो लानानै जे उथ्रिसार जानो हाबाय खुलुमबाय आं जोबोद मोजां नांदों 83 जौखोन्दो लानानै आं पास खालामदों नोंथाङा सासे गुबुन हारिनि जे सुबुं जानानैबो जिहेतु बर' बिजोङाव फरायबाय बे बिथिङाव मा बुङो आं बेलेग मिडियामाव फरायबाबो बर'खौ मोजाङैनो बुंनो हायो माब्लानिफ्राय जे बर' बिजोङाव फरायजेनामोन आं गुदिनिफ्रायनो फरायदों नार्सारिनिफ्रायनो फरायदों आङो गुदियाव बहा फरायदों गुदियावनो आङो देवलगुसि बाथौ आश्रमाव फरायदोंमोन तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिनि उनाव आङो कामरुप जिल्लानि UN एकाडेमि हसं फरायसालियाव फरायदोंमोन बिनि उनाव आङो आंनि आफानि सरकारि स्कुल बेयावनो आङो फरायदों दुर्गुसि हाइ स्कुल बेयाव फरायदों नोंथाङा होनबाय नोंथांनि जे आफा बेनि फरायसालियाव फरायबाय बेनि आफानि फरायसालियाव फरायनायनि अनगायै गोबां फरायसालि दङ जे मोजां फरायसालि दंबावो जायखौ प्राइभेट फरायसालि दङ प्राइभेट फरायसालियाव फरायालासिनो जे नोंसोरनि जे आफानि फरायसालियाव फरायनायनि गुबै थांखिया मामोन जायखिजाया मिडियामबाबो मोनबो नङा जायखिजाया मिडियामावबो फरायनानै गोदोर मानसि जानो हायो बर' मिडियामावबो हायो बेलेग इंलिश मिडियाम एसामिस मिडियामबो हायो बि नङा बर' मिडियामबो हायो मा बुङो जिहेतु बिनानावा जे नोंसोरनि जे आफानि जे फरायसालियावनो फरायबाय जे सरकारि फरायसालियाव फरायबाय जे प्राइभेट फरायसालियाव फरायालासिनो सरकारि फरायसालि बा प्राइभेट फरायसालि बेबायदि नङा सरकारि फरायसालि फरायनानैबो मोजाङै पास खालामनो हायो बिब्दिनो आंनि आफाया रिकुवेस्ट खालामदोंमोन खालामनायखाय आङो फरायबाय जिहेतु नोंथाङा जाबाय गुबुन कास्टनि मानसि जे हारसा मानसि जे बाथ्रा बुंनाय आरो फरायनायाव जे बर'जों जे आलदा एसे बेवहाय माबोरै जे फरायनायाव जे उसुबिदा जायो जे उसुबिदा जाया बिदिनो गुदिनिफ्रायनो फरायनायखाय उसुबिदा जाया आरो नैबे समाव जों नुनो मोनो बर'फोरनि जे फरायसा बा बर'फोरनि जे गार्जेनफोरखौ ओरैबायदि नुनो मोनो गावनि फिसाज्लाखौ गुबुन मिडियामाव फरायहैयो गुबुन स्कुलफोराव मोजां स्कुलाव फरायहैयो बे बिथांमोननिसिम जे सासे नोङो गुबुन हारिनिब्लाबो जानानैब्लाबो बर' जे बिथांमोननिसिम मा खावलायनो लुबैयो बेलेग गावनि गथ' गथायफोरखौ गावबा गावनि फरायसालियावनो फरायनांगौ गावनि मिडियामनि फरायसालियावनो फरायनांगौ आरो फोरोंगिरिफोराबो गावनि गथ' गथायफोरखौ बेलेग मिडियाम बा बेलेग स्कुलाव प्राइभेट स्कुलाव फरायालासिनो गावनि स्कुलावनो फरायसालियावनो फरायनो हायो आरो गावनि फरायसालियाव फरायहोबाबो मोजाङै फरायबा गोदोर मानसि जानो हायो मोजाङै पास खालामनो हायो दिनै बिनानावा जे 83 जौखोन्दो लानो हाबाय बबे जे साबजेक्टआव जे लेटार लानो हाखो आङो MIL बड' ओमफ्राय इंलिश मेथ्स ओमफ्राय इलेक्टिभ एसामिस बेयाव लेटार मार्क लानो हादों बिनानावा इयुनाव मा जानो सानो आं इयुनाव मेडिकेल डक्टर जानो नागिरदों नैबे समाव जों मिथिगौ बर'फोरानो जे बर' रावखौ बिथांमोना नेवसियो आरो गोबाङानो बर' रावखौ जे बुंनो बायो जे बर'फोरानो
बर' रावखौ बुङा जे गुबुन जायगायाव थाहैनायफ्रा बे बिथांमोननिसिम मा खावलायो जिहेथु बिनानावा सासे एसामिस जानानैबो दिनै बर' बुंनो रोंगो बे बिथिङाव गावबा गावनि रावखौ मोजाङै रायज्लायनानै बा गावनि फरायसालिफोराव गावनि मिडियामनि फरायसालिफोराव फरायोबा जोबथारनायाव रावा गोमालांनोबो हायो बेनिखायनो गावबा गावनि मिडियाम बा बर' रावखौ मोजाङैनो इयुनावबो मोजाङै फोथांना लाखिनांगोन नंगौ बिथां बिनानावा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों गावनि रावखौ फोथांनो थाखाय गावनि हारिनि जि राव आरो बे रावावनो फरायनांगौ होननानै बुंदों सासे गुबुन हारिनि जानानैब्लाबो बे बिथिङाव आं मिन्थिनो नागिरदों बिथांनिनो बिफा बिथांनिफ्राय मिन्थिगोन मा बुङो जिहेथु नोंथांनि फिसाजोआ दिनै मेट्रिक आनजादाव जे बर' बिजोंजोंनो फरायनानै 83 जौखोन्दो लानानै जे उथ्रिसार जानो हाबाय बे बिथिङाव मा बुङो बहुत सुखु मोनदों दिनै मैया जि रिजाल्ट ओंखारदोंमोन 83 जौखोन्दो लानानै पास जादों आंनि फिसाजोआ बहुत सुखु मोनदों आं मानोना जिहेतु बेलेग गुबुन हारिनि मानसिया जिहेतु बर' हारियाव बर' मिडियामाव फरायनानै एसेबां 83 जौखोन्दो लानानै पास खालामदों बहुत आं सुखु मोनदों आरो बे टाइमावनो आं बुंनो सानो जे आंहाबो थारमाने बर' मिडियामाव हाबदो बर' मिडियामनि सासे फोरोंगिरि जुदिबा आं हारसा थेवबो आं बर' मिडियाम बा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावदो आरो बहुत सेस्था खालामदो आरो उनावलागै आं बर' हारिनि थाखाय आं सासे हिसाबै थागोन जिहेतु नोंथांनि जे फिसाजोआ जिहेतु एसामिस नङा होमबा एसामिसनिफ्राय जे बर' राव फरायनायाव जे माब्रैहाय नोंथाङा बेखौ जे फरायनायाव जे माबा होबोदों जिहेतु गाइड होबोबाय थादों बे बिथिङाव मा बुङो एक्सुवेलि मिडियाम बिजोङा बे बिजोंनि लोगोआव जेबो बाथ्रा थाया मानोना जे सासे फरायसाया जुदि मोजां जायोबा जायखिजाया मिडियामाव जानो मिडियामा जेबो हेंथा जाया आं इखौ आनजाद खालामनाय माने फोरमान खालामबाय जे मिडियामा जेबो हेंथा जाया गुबुन हारिनि मानसिफोराबो बर' मिडियामाव बा इंलिस मिडियामाव गुबुन मिडियामाव फरायनो हागौ गतिके बे टाइमाव आं बुंनो सानो जे गावनि हारिखौ रैखा खालामनो थाखाय जे गावनि मिडियामाव बा बर' मिडियामाव जुदि बर'फोरा जुदि मिडियामाव फरायाबा गतिके गुबुन हारिनि मानसिफोरा ओरै फैनानै बे रोजासेनि गेजेराव मथा-मथि सासे जानो हागौ बेखायनो आं बर' मिडियामखौ रैखा खालामनाय बर' हारिनि मानसिफोरखौ बुंनो सानदों जे बर' मिडियामाव फरायनाय बर' हारिखौ रैखा खालामनाय बे रावखौ रैखा खालामनानै बे हारिखौ रैखा खालामनाय आं बुंदों जिहेतु नोंथाङा सासे एसामिस बा नोंथांनि फिसाजोआबो एसामिस नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा जे बर' मिडियामाव मानो फरायनो होखो बेखौ जे सोंथि खालामो जालामा आं थिरांथा लादों जे आं सिगांनो सानदों आरो जे मिडियामनि लोगो बाथ्रा गैया आं बेखौनो फोरमान खालामदों जे मिडियामनि लोगोआव जि बाथ्रा थाया बा हेंथा जाया बेखौनो आं फोरमान खालामनो होदो आरो आं बेलेगनि बाथ्राखौ मानिया बा गामिनि सोरबा बा आलासिफोरनि गेजेरावबो बुंदोंमोन आं सानो ओरैबायदि जे मोजां जुदि जायोब्ला गथ'आ जुदि मोजां जायो अब्ला बे मिडियामनि लोगोआव बा बिजोंनि लोगोआव जेबो हेंथा थाया बे बिथिङाव जिहेतु नोंथाङा गावनि फिसाजोखौ गावनि फरायसालियाव फरायदो नाथाय जों नुनो मोनो गोबां जे फोरोंगिरिफोरखौ जे सोरखारि साख्रियाल मावनाय जे फोरोंगिरि बिथांमोना गावनि फिसाला बा फिसाजोखौ गावनि फरायसालियाव फरायहोआलासिनो जे गुबुन स्कुलाव फरायहोयो प्राइभेट स्कुलफोराव फरायो सोरबा डन बक्सआव फरायो नाथाय बे बिथिङाव नोंथाङा मानो खालामासै बेखौ आं बुंनो सानदोंदि जे सरकारि स्कुलाव जिखिनिया फोरोंगिरि दङ सरकारि माइरं जानाय गतिके सरकारि माइरं जानाय जिखिनि फोरोंगिरि दङ बिथांमोना जे गावनि फिसाजोखौ गावनि स्कुलाव बे सरकारि स्कुलाव फरायनानै सरकारि जिखिनि स्कुल दङ सरकारि स्कुलखौ रैखा खालामनाय आं सानो गतिके बेखौनो आं बुङो जे जिखिनिया बर' हारिनि बा बर' बिजोंनि फोरोंगिरि दङ बिथांमोना बिसोरनि फरायसा बा गथ' गथायफोरखौ गावनि स्कुलाव लाबोनानै मोजां जायो सरकारि स्कुलाव फरायनाया मोजां जायो आरो सरकारि स्कुलाव ओरैबायदि जादों बाय दुखु मोनो बे गुणोत्सव फैबाय गुणोत्सव थांबाय गतिके गुणोत्सवआव ओरैबायदि जादों जे बर' बिजोङाव खासे खानै ओरैबायदि गथ' दोङो गतिके बेबायदि जुदि थायोब्ला उनाव लागै माने बारा सान नङा मथा मथि 2-3 बोसोरनि उनाव
मा जागोन गोमोरलांगोन गतिके हारिखौ गोमोरलांगोन बे रावखौ गोमोरलांगोन बेबायदि थारमाने धंस जालांगोन मोनसे समाव गतिके बर' हारिनि जिखिनि मास्टार दङ बा बर' बिजोङाव मावनाय मास्टार दङ बे मास्टारफोरखौ बा फोरोंगिरिफोरखौ आं बुंनो सानो जे गावनि फिसाजो बा फिसाज्लाफोरखौ बे गावनि मिडियामाव फरायनानै मोजां जायो आरो हारिनिखौ रैखा जायो। औ नंगौ नोंथाङा बुंदों नाथाय नैबे मोनसे फिसाला गावनि जे फोरोंगिरिफ्रा गावनि फिसाला बा फिसाजोफोरखौ जे गावनि फरायसालियाव फरायहोआ बिथांमोना गुबुन फरायसालियाव फरायो बे मा जाहोननि थाखाय बिथांमोना गुबुन फरायसालियाव फरायो होनना सानो? बेखौ ओरैबायदि बुंनो सानो जे गावनि गथ'खौ गावनो फरायसालियाव लाङा मानो लाङा थारमाने गावनि फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि नङा नामा बिथांमोना सानो ओरैबायदि प्राइभेट स्कुलफोराव थारमाने बहुत माने एक्सपिरियेन्स थानाय मानसि दङ गियान थानाय मानसि गियान गोनां मानसि दङ बेबायदि नङा एक्सुवेलि थारमाने फोरोंगिरिफोरा बहुत एक्सपिरियेन्स गैयाबाबो लाजियो ना मा आं मिथिया गतिके आं रिकुवेस्ट खालामदो जे फोरोंगिरिफोरा बर' मिडियाम फोरोंगिरिफोरा बा गुबुन मिडियामनि फोरोंगिरिफोरा जाहाथे सरकारि स्कुलाव गावनि स्कुलाव लानानै फरायो बेखौ सानो आं। माखासे जों समाव नुनो मोनो जे रावनि बेलायाव जे जोंनि बर'फोरानो गावनि रावखौ बावलांनो हमदों गावनि रावखौ बुङा नाथाय नोंथाङा दिनै सासे एसामिस जानानैबो ओरैबायदि समायना जे बर' बुंनो रोंगौ बे बिथिङाव जे माब्लानिफ्राय रावखौ जे रायज्लायनायखौ जे स्टाडि खालामदोंमोन बा जागायजेनदोंमोन? आं बुंनायाव रायज्लायनायाव आं उन्दैनिफ्राय उन्दै समनिफ्राय माने जिहेतु जोंनि एरिया बर' एरिया बिटिआर नङाब्लाबो माने खाथि खालायाव बर'आनो दङ गतिके ओरैबायदि थांलाय फैलाय समावनो आं सोलोंदोंमोन आरो बेनि उनाव थारमाने जिहेतु आं बर' मिडियामाव हाबबाय बर' मिडियामाव 1999 मायथाइनिफ्राय आं बर' मिडियामाव दङ दासिम दङ। बबे स्कुलाव दङ? आं गिबियाव बिहुराम बर' हाइ स्कुलाव हाबदोंमोन 1999 मायथाइयाव बेनि उनाव माने दासिम आं दङ बे बर' मिडियामावनो दङ। दायो बबे जे बर' मिडियाम जे फरायसालियाव दङ? तामुलपुर जिल्लानि बे धलगुसि गामियाव गोजौ फरायसालि धलगुसि गोजौ फरायसालि बेयाव आं मावो साइन्स टिचार। जोबथारनायाव जे गासैखौबो जे मा खावलायनो लुगैयो फरायसालिफोरखौ आं बुंनो सानोदि जे मिडियामनि लोगो बाथ्रा गैया जे मोजाङै फरायनांगौ रेगुलार स्टाडि खालामनांगौ आरो मोनसे थांखि लानानै फरायोब्ला मोनसे समाव बे थांखिया मा जायो बास्तब जायो बेखौ जों सानो। नंगौ बे समाव सासे गुबुन हारिनि फोरोंगिरि जानानैब्लाबो बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों गावबा गाव जे फोरोंगिरि बिथांमोना जे गावबा गावनि जे फिसाला बा फिसाजोफोरखौ जे गावनि स्कुलाव फरायहोनांगौ अब्लासो मोजाङै जे फिथाइखौ मोननो हागोन आरो बिथांमोना सानो नामा गावबा गावनिखौ गुन गैया होननानै सानदों नामा बे बाथ्राखौबो बिथाङा बुंदों। बिथाङा जोबोद मोजां बाथ्रा बुंदों आरो बिथाङा जोबोद मोजां थांखि लाबावदों जे गावनि फिसाजोखौ गावनि फरायसालियावनो फरायहोदो आरो गुबुन हारिनिब्लाबो जानानैब्लाबो बिथाङा बर' मिडियामाव फरायदों बे जोबोद मोजां जे हाबा मावदों। जे बर' रायजोफोर राजाफोरखौ आं नैबे समाव मोनसे खावलायनो लुगैयो बर'नि गोबां दैदेनगिरि दङ बिथांमोना जे गावबा गावनि जे गथ' गथायखौ बर' बिजोङाव फरायहोआलासिनो जे बिथांमोना बबेबा डन बक्सआव फरायहोयो बबेबा गुबुन गुबुन जे स्कुलाव फरायहोयो बिथांमोना बेफोरबायदि जे फरायनायखौ एसे खमायनानै जे बर' बिजोंखौ जे फोथांना लाखिनो थाखाय जे बर' मिडियायाव फरायहोयो बे बाथ्राखौबो बिथाङा खावलायदों। बे समाव जोङो नोंथांमोननो जिहेतु बर'नि जे बर' बिजोङाव जे फरायनानै जे 83 जौखोन्दो लानानै जे उथ्रिसार जाबाय गुबुन हारिनि जे सासे रिम्पि दास बिथाङा बिथांनि न'खराव फैनानै जों गोबां बाथ्रा मिन्थिनानै मोनबाय। बे समाव जोङो बिथांनि न'खरनिफ्राय बिदाय लाबाय।